हाया बाङाय खामलांबायसो लोगोफोर भिडिअ बानायनायावनो मा जागोन दे माखाय बे मानसिया खामबाय आरो बारा तेराव धुन्दिया Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय स' आङो दिनैहाय संगोन ना रेसिपि एख' होआ पियासजों नादो संगोन आरो ना स' आं संनाया गोथाव जायोना जाया माबोरै जायो आं रोङोना रोङा बेखौहाय डिटेल्सआव नोंथांमोना मिथिगोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि ना रेसिपि संनाय भिडिअखौ ना मा होनो नाखौ नैबायदि हाना लादों आरो ना आङो नैबायदि नैयाव माने रोसिया हाबलांथों ओमफ्राय आरो थावफोरा हाबलांथों होननानै नैबायदि हाना लादों आरो आङो नै गासैखौबो धुनिया केनेके কৰি লৈছোঁ আৰু কাটি পিনে ধুনীয়া পিচ কৰি লৈছোঁ नै सारायखौ होबाय लोगोफोर गुदुं जाथों दसे उनाव थाव होनोसै दा लोगोफोर नै नैथिं आरो नै पियास आरो फालु रेडि खालामना लाबाय आरो बारा बुस्थु होआ पियास आरो फालु आन्थागोन आरो नै नायदो लोगोफोर बेबायदिनो दसे मोजां फ्राय खालामना लानांगोन आरो ना आंनि मबाइलाव गथाय माबा जालांबाय नै मा होनो थाव नांबाय आरो माबानि मबाइलखौ पुरा खाथियाव दोनबाय थादों नालाय थ' बेनि थाव नांबाय आरो मबाइलाव गथाय नै बरिया मबाइलाव थाव नांबाय आंनियाव दसे मोजां फ्राय खालामना लानांगोन बेबायदिनो ओमफ्राय फ्राय खालामनानै दसे उनाव पियास होगोन पियासखौ एवना लानानै बिनि उनाव दै होगोन ओमफ्राय रानजोबगोन आरो ओमफ्राय रानहोगोन ओमफ्राय जोब्बाय आरो बेनोसै रेसिपिया आंना सिम्पोल संख्रै हालदै होनाय जाबाय आरो बारा बुस्थु होआ नैथिं आरो दै बाङाय होबाय आरो लोगोफोर नै बाङायल' होगोन नालाय नायाव फ्रायसो नालाय नाया थ' बेनिखायनो दै एसे होगोन आरो दैखौ गुदुं खालामना लानोसै एक्सुवेलि गुसुबो होजायो खिन्थु ना आरो जुदि गुदुं आरो नायाव गुसु दै होना होबाथाय टेस्टआ बोरैबा जालाङोनो आरो ना थ' बेनिखायनो आङो गुदुं खालामना लाबाय दैखौहाय लोगोफोर दैया गुदुं जाबायना लोगोफोर लोगोफोर जि गरम मोनबाय आङो आयै गरम मोनबाय लोगोफोर ओंखाम संनाया ओंखाम संनाय देन्जार गरम मोनबाय लोगोफोर आं आयौ सान्दुं गोसायाव थाबाय थादों आङो नै सान्दुं गोसायाव थाबासो भिडिअफ्रा क्लियार नुयो नालाय थ' बेनिखायनो सान्दुंआव थाबाय थादों आरो नाखौ एवबाय थानानै आङो लोगोफोर
स' नोंथांमोनाबो बेबायदि संमोना सङा खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जोंहा बेबायदि सङो आरो ओजा बेबायदि सङा बेयाव बेबायदि स्टाइलाव सङो आरो आं बेबायदि संनो रोङामोन आग्ला दासो संनो रोंनाय जाबाय आरोना बेबायदि स्टाइलाव जोंथ' जोंहा बाङाय फ्राय खालामनानै दै होनानै सुलु खालामोमोन आरोना थ' बेयाव बेबायदि खालामा बेयाव बरहियानो फ्राय खालामना लायो ओमफ्रायहाय फ्राय खालामना लानानै माबा खालामो आरो नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम ओमफ्राय सोरनिबा बेलेग स्टाइल थायो सबनि नखरावबो एखे नङा नालाय बेलेग स्टाइलाव संनाय जायो थ' बेयाव एसे बेलेग स्टाइलाव संनाय जायो आरोना स' लोगोफोर बेयाव जेरै संनाय जायो बेबायदि संदों आरोना आङो लोगोफोर स' नोंथांमोना नायबानो जाबाय दे आरो गोथाव जादोंना जायाखै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना दे ओमफ्राय आरो आंनि भिडिअफोरखौ एसे नायबानो जाबाय लोगोफोर मानोना साबस्क्राइबारखौथ' खालामना होदो नोंथांमोना खिन्थु भिउसआनो गैया आरोना थ' साबस्क्राइबबो खालामना होबानो जाबाय ओमफ्राय आंना गुगल एडसेन्सआबो दाबो मोनफायाखै माला मोनफायो मिथिया आरोना टाइम जादों बाट मोनफायाखै आरोना लोगोफोर पियाज फानलु होबाय आरो दुगैया इसोरो र' पियाजखौ एवना लानोसै ओमफ्राय नाखौ होनोसै ओमफ्राय दै होबाय आरो जाबाय आरो बिनिफ्राय दसे नाया बाङाय खामलांबायसो लोगोफोर भिडिअ बानायनायावनो नै मासेया खामबाय नै एसे खामाखै बे मासेया खामबाय नै मा जागोन दे मासे बाङाय खामदों बिदि एख' नङा बाट नैबे गेजेरा बाङाय खामबाय आरो बे मासेया क्या हो गया रे बिसोर खामाखै नैबे मासेया खामबाय आरो पूजा जी पूजा रह दसे खोबना होलायनोसै फाइनली मछली का रेसिपी हो गया अब दे रहा हूँ धुंदिया ये हो गया तैयार गाइस सो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय